जांख्रिथायनि सैथाम नायहैबाय लोगोफोर धुमधुम थाम बमा बेरनानै गनदगल बाइक एबसु दं दा बुंनो थाङोब्ला बिराद कन्ट्रोभार्सि बेफोरो दा एबसुआ पलिटिक्सआव डाइरेक्टलि हाबनानैसो थाहैबाय न बडलेण्ड न रेस होनग्रा सासे मानसिया आंबो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबावो सोरबाफोर गोदानै हाबस'नानै नायदोंब्ला चेनेलाव प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय थौदोंबा लोगोफोर भिडिअखौ आं स्टार्ट खालामहोलांनोसै थौ लोगोफोर नै दायो ओंखारलायबाय आरोना बे फुजानि समावनो माने जोंनि गामियाव टुरिं लाबदो आरो लोगोफोर जांख्रिथायनि थैसाम आरो बेखौनो माने नायनो होननानै खावब्लिब्लि देलायलायबाय आरो हरनि समाव लोगोफोर ओमफ्राय उपाय गैया लोगोफोर नायाबाबो जाया जोंनि बर'निनो फिसा आरो जोंनि बर' फिल्माबो एसे जौगालांनांगोन ना बर'जों बर' नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय दायो आं गथ'जों गथायजोब्लाबो लिलि लाला ओंखारलायबाय आरो बे फिसालायाथ' सेल उन्दुना दं नै बेसेरा थेवब्लाबो माने बिखुङाव बादाब लाना थांसिगोन आं ओमफ्राय फिसाला गेदेराबो थाङानो इयो जाबाय बिबिलानाव थांबाय आरो लोगोफोर ओमफ्राय बोराय आं ओमफ्राय बिजाव जालिमाखा गासिबो न'खरैनो थांगोन आरो लोगोफोर ओरैबायसा इन्टारेस्ट जागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जांख्रिथायनि थैसाम तुमोन ना बिफा जांख्रिथायनि थैसाम तु आरो लोगोफोर बिराद माने नायनो गोसो जानानै दङ माने आङो बाबु गोरलै जानायनिफ्रायनो फिल्मखौनो नुफेराखै आरो फिसालायाबो आंना फार्स्ट टाइम दिनैसो माने फिल्म नुगोन आरोना माने ओहो आङो जांख्रिथाय थैसाम माबाखौबो फार्स्टखौबो नुवाखै नै दा सेकेन्डखौसो डाइरेक्ट नायनोसै आरो बुजिगोन ना बुजिया थांनायसै ओमफ्राय दायो ओंखारबाय लोगोफोर बिनो सानजौफुआव जि ड्रेस गानदो माने गस्लाखौल' एसे चेन्ज खालामदो आरोना उदैयालाय बुंनांला आरो बिश्वकर्मानि गोथाव जादोंना उदैखौ दा बुंसै आरो लोगोफोरना उदैयासो सिगां जायो मेख्ला दख'ना गानबा बारा नुवा उदैफोरखौ ओमफ्राय लांगा दख'ना गानबा फोरलां गानबा प्रेगनेन्सि बायसासो नुलायलाङो 5 माह प्रेगनेन्सि बायसा नुयो लोगोफोर ओरैबायसा थोन मोनो दाना गान्दावा गाननोनो हाला मेख्ला दख'नाफोरखौ गान्दाव फोरलांखौ गाननोनो हाला आरो माबा इसे खाबथाना लानाय बायसा मोनो जानजायखौ थोदो होमबा लोगोफोर माबा रायलायगौ माने बांगौ होननाय बायदि आरोना बिराद नायनो लुगैथारबा ख्लाबनो ओमफ्राय नोंथांमोननोथ' आङो भिडिअखौ बा सिनेमाखौथ' होनो हानाय नङा माबायाव थांनांगोन दालि ओंख्रि जानो थांनांगोन लोगोफोर ओंखायनो आङो नोंथांमोननो भिडिअखौ माने होनो हानाय नङा डाइरेक्टनो थांनानै खैजोन मानसि जादों बेसेबां जादों आरो मा देखायलांनो हायो जायगायाव मोनहैबासो मिथिसिगोन आरोना थौदो होमबा लक खालामदो बिफा माबार सनानि देराखौ ओमफ्राय नै बाग्लुं बामग्लुं बेटाया सेल उन्दुलांबाय आरो बेसेरा ओमफ्राय थेवबो बानानै लादबबाय आङो ओमफ्राय बिमादैमोनखौ ओरै गारिजों लांफानोसै माने होनबा लोगोफोर लांदां गारिजोंसो थांगोन आरोना अमा गारिजोंसो थांगोन बहुद बुरजा जालांगोन न' गाहायनि माखाबो थांजोबगोन नालाय ओमफ्राय सोर थांनाय जायो मा ओइ नोंबोसो आरो गारि साबिखौनो लाबोनो बावगारलायलांबाय नों माबार फै दा देखायलायलांगोन फिदिंना लाग्रो ओइनो दामब्रै फिसा दङ नै इ दामब्रायाबो इयावसो उन्दुनो मोनो आरो बिमाजों मुथे थाङा इयो बिमाजों थांबानो जायो ओइनो दामब्रै दङ र' दे फिदिंना लाग्रो मालायाबो माथो गबायानो दानो सानसेयानो थाङाखै दानो गबाय रेडि जाबायानो नै आइ बिखुनजो रांगावलियाबो थांगोन आरो दिनै जांख्रिथायनि थैसाम नायनो गाबनाङा दे ओइ गाबलायगोन खोमा इयो सिनेमानि गाबबायो गाबा जायो खम मोदै रख' गाबनाय खिथिगोन दा जायखिजाया माबाबा जिमान घटनायानोथ' आंनाव गाबनाय मोदै गैया बुंग्राय गलायगोन खोमा दा नोंखौ भिडिअ लागोन आं गाबबाय थाबा गाबोयो अनलायो दा ओमफ्राय ओंखारगासिनो नै रेडि जाबायनो खोमसि खोमलाव नानियाबो हाय नरमा माबा मोलेले होनदोहाय गय बोराय मोजोमलायनाय जाबायहाय बेवाइनि सायावनो जि मानसि नै थौ हाबैसौ माबोरै जादों सिनेमाया माबोरै जागोन
अ मोजां जागोन जाबायदि नुवाखैनो दा मा होनो आङो मोजां जादों होननांगौब्रा मोजां जादों होननांगौना नायनोसै मोजां जागोन ना जाया नायनोसै ना Kabar like kamu baik kamsi dah baik. Nomen फैबाय लोगोफोर ओरैबायसा बोलो होयै माने मेंग्लिजोब्बाय आंना देहायानो माने फिलिमानो गावलायलायनाय नङा आरो एकदम थिथि टाटा ओरै गब्लं होलायनाय लोगोफोर गनफोरखौ माने बिखाजो सुबाथाय उनजा ओंखारहैलायनाय आरो ओरैबायसा माने बोलो होफानानै मेंग्लिजोबनाय मोनबाय आं टाइमाबो 1:30 जाबाय आरो हर जाबाय ओमफ्राय लोगोफोर माने भिडिअआ आंना मैयानिबो जागोन दिनैनिबो जागोन आरो लगाय मोन्देरसो जागोन लोगोफोर माने होनबाथाय आंहा सम मथै भिडिअखौनो माने होनो हाया जागासिनो दं आरो ओमफ्राय मैयानिबो दिनैनिबो माने समान माबा जागोन आरो बुजाबना होगोन आरो आगै तुफान दैमारिनि बायदिसो जाबाय आंना मैयानिबो सुट दाखालिनिबो सुट दङमोन बेखौनो होबाय ओरै रखम आरोना ओमफ्राय जियानो जादोला मैयाथ' जांख्रिथायनि सैथाम नायहैबाय लोगोफोर ओरैबायसा मालाय मा होनो फिल्मखौ इन्टारेस्ट जानानै होख्रावगासिनो ओजा बमा बेरनानै बेसेबा गन्डगल जागासिनो जागाया मा बुंनो आरो लोगोफोर धुमथुम थाम बमा बेरनानै गन्डगल लोगोफोर बिराद मिनिना गाहाम जाबाय थादों लोगोफोर माबायावनो आरो जागायावनो मा बुंगोन आरोना बेनिफ्राय माने बमा बेरनाया जाहैबाय लोगोफोर फुङावबो जेबो जायासै आरो सानजौफुआवबोथ' बि बुदानो जानायानो जानाय आरो गोदै गोबाबथ' बुहुद जाजाबाय मैयानि फुजानि गेजेराव ओमफ्राय उदैया बिराद गन्डगल जाना दंखायोमोन ना लोगोफोर 200 बारसो खिफिदों आङो फिल्म जोबखांनायालागै 200 बारसो खिफिदों लोगोफोर ओरैबायसा ओमफ्राय खाथिनिफोरा गन्डगल आरोना बेसोरा ओमफ्राय मिनिनोबो ओंखारदो ओमफ्राय लोगोसे बिराद अखान्थिबो मोनदो आरोना मालाय नायनायाव माने डिस्टार्ब खालामबाय ओरैना बिराद अखान्थिबो मोनदो आरोना ओरैबायसा गन्डगल लोगोफोर बमा बेरनानै नायफुनाय समावनो जियानो जादोंला लोगोफोर दिनैनि मिरामिस ओंख्रिखौबो आं नोंथांमोननो देखायनोसै दिनैनि ब्लगबो मैयानि ब्लगबो होनखाबाय नालाय जिहेतु ओमफ्राय नै लोगोफोर आङो लाव बिगुरजों ओमफ्राय काबालि बुटजों ओमफ्राय आलुजों मोनसे फ्राय एवगोन आरो ओमफ्राय लोगोसे आरो काबालि बुटजों लावजों आलुजों मोनसे आरो बे मोनसे फिथाइखौनो माने मोननै ओंख्रि आरोना लोगोफोर ओमफ्राय नै साराया बुदुंबाय मोनबायबोहाय नै लोगोफोर आंना लाव बिगुर फ्राय एवनाया ओमफ्राय माने बे सारायावनो नैबे माबाखौ ओंख्रिखौ संहरनोसै आरोना जाबाय मोनबाय पानिलावाबो गोरलैथार लोगोफोर दसेनो खोबाबानो मोनगोन बियो लकेल पानिलावसो आरो माने गामिनिनो लोगोफोर बे गुरै थानै जाखां लोंखां दायो सायाव दसे जिरायबाय लोगोफोर माने मावलु बिराद मेंखांखांबो मोनबाय लोगोसे ओमफ्राय मैयायो जे बिबयसनि सोमोन्दै माने फंनैसो भिडिअ क्लिक होदोंमोन ना आं लोगोफोर ओमफ्राय बे भिडिअखौ फिन खेबसेबाव दिनै आरो बिबयसा मानि थाखाय मा जालांदों भिडिअनि गेजेरजों माने फोरमायदों आरो मैया जे भिडिअ होदोंमोन ना बे भिडिअखौ माने रिमुभ खालामनो धमकि हरदों आरो ओमफ्राय बेयावनो माने भिडिअखौ रिमुभ खालामनायनि थाखाय बिबयसा माने दुखु मोननाय फोरमायदों आरो ओमफ्राय लोगोसे मानि कारनाव बेफोरबायसा कल खालामनानै बा फन खालामनानै धमकि होनानै जायबा बे भिडिअ होगिरि बे चेनेलनि गेजेरजों माने बुंहरदों जाहैबाय ओमफ्राय दायो बिबो गिनानै माने रिमुभ खालामना लाबाय नों भिडिअखौ ओमफ्राय रिमुभ खालामनायनि थाखाय बिबयसा
गोबां माने दुखु फोरमायदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ आं एसे होना होनोसै हाँ व्हाट्सअप मैंने सुना था कि कहीं पे कि लोग सच्चाई से नहीं पाते पर ये हो भी रहा है कल को मैं एक पॉडकास्ट डाला था मतलब मैं नहीं दूसरे के चैनल में एंड देन भाई वो पॉडकास्ट डिलीट करवा दी कॉल करके पर्सनली भाई वो तो बेचारी नया पॉडकास्ट वाली थी तो देन वो डर गया तो वो रिमूव कर दिया वीडियो एंड सच्चाई से नहीं पता सच में लोग सच्चाई को बाहर दिखना ही नहीं चाहता है जो झूठ है जो ये पुटीन लगाया हुआ सेहरा जैसे कि अब ब्यूटी प्लस वाला सेहरा हमको पसंद आने लगा है कुछ इसी तरह हो रहा है हमारे समाज में भी वो पुट्टी लगा वाला समाज देखना हमें पसंद है वो ट्रूथ वो सच्चाई हमें देखना पसंद नहीं है बस मैंने ओपिनियन रखा है अगर गलत नहीं था तो पॉडकास्ट डिलीट करवाने का क्या जरूरत है नहीं ना ओपिनियन शेयर किया है मैं बस अपना